हेलौ लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो। लोगोफोर, नैबे आदानि मोनसे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोनासं। बिथां आदाया मा बाथ्रा बुंदों आरो बिथां आदानि बुंनाया बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना कमेन्टआव आंनो खोन्थाहरबानो जाबाय। खोथाया जाहैबाय मा, दाखालि बावै आसाम बिधान सभानि इलेक्सननि रिजाल्ट ओंखारनायनि उनाव माने जाय इलेक्शननि सिगां गोदोना हास'नाय, आखाइ दानस'नाय बायदिसिना खालामनानै लानाय मोनसे सतबांसा लादोंमोन, समायखिरा लादोंमोन। बे समायखिराखौ लानानै इलेक्शननि रिजाल्ट फोसावखांनायनि उनाव माखासे फेसबुकआव दावराव दावसि सोमजिदों आरो जाय समायखिरा लादोंमोन बेखौ समायखिरा लानाय बायदियै गावनि खामानिखौ मावफुङैनि थाखाय, समायखिराखौ सुंख'यैनि थाखाय गोबां बखिलायनाय जादोंमोन। बेयाव बखिजानाय सासे सुबुं दं जायनि मुङानो एस शकिं। बे एस शकिंनि सोमोन्दै आरो बे समायखिराखौ मावफुङैनि थाखाय जन कारजि जोंहा आदा दं। बे आदायाबो माखासे खोथा बुंदों फेसबुक पस्टआव। नाथाय बिसोर सानैनि बाथ्राखौ लानानै बे आदाया माखासे खोथा बुंदों। बे खोथाखौ नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै नायबानो जाबाय। आंनि साननायाव बे आदानि बुंनायाव माने 100% 100% आं गोरोन्थि मोनदों। नाथाय नोंथांमोना मा सानो एसे बिजिरनानै नायबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। इलेक्शननि समाव जाखायोखा। बेखौ जन कारजिया मानो एसेबां सिन्था खालामदों? जन कारजिया गाव मोनजानायनि थाखायनो मोनजानाय नङा साननानैहाय सोरबा एस शकिंनि बुंनाय बाथ्राखौ लानानैहाय एसेबां बेफोरबायदि सिगि सग' खालामदों नामा? बेनिखायनो आं बुंदों, एस शकिंआ माबा मोनसे जाथाय जायोब्ला दायनिगिरिया जन कारजि जागोन। ससियेल मिडियायाव खुला धुमखि होदों। नोंथाङा सानदों नामा सिल्लाय लानानै बर' हारिखौहाय होसोफिननो? हाग्रामाजों थाफानानैहाय, हाग्रामानि संख्रि जानानैहाय बर' रायजो राजाफोरखौहाय मोखाङाव सि गोसोम लानानै आर्मि लाफानानै बर' लाइमोन सेंग्राफोरखौ होसोफिननो सानदों नामा नोंथांमोना? जेराव जों नुगासिनो दङ, हाग्रामा महिलारिजोंहाय आखायाव अस्त्र लाग्राफ्रानो दिनै थाफागासिनो दङ। मा बिपिएफ पार्टिया एनडिएजोंहाय थाफानानै देरहानायखौनो देरहादों होननानैहाय बर' रायजो राजाफोरनि मानसिफोरखौहाय सिगि सग' खालामफिननो होननानैहाय नोंथांमोना जुजिदों नामा? दिनै जोंथ' बेखौसो नुदों। हायोब्ला सिलाय लानानै ओंखारफिनदोब्रा, गामि गामि थांदो, ज' पार्टि लानानै बिपिएफनि पार्टि दानानैहाय गामि गामि बुख्रुब सुख्रुब खालामहैदो। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि बिएलटिफ्रा एनडिएफबिफोरखौ होसोदोंमोन दा, बेबायदि आबसुनि मानसिफोरखौ होसोहैदो, बुख्रुबहै। मानोथो इसिबां दम होबाय थादों? देरहाबाय, मोजाङै मावदोब्रा। सिरि सिराय थानानै मोजाङै माव। माबायदि अबस्थाजों देरहादों बेखौ मा पाब्लिकआ मिथिया खोमा? दिनै बर' हारिनि पावारा जोबस्रांफिननो थांगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बायदि सासे मानसि थानायनि थाखाय बर' जाथिया गोग्लैलांफिननो थांगासिनो दङ। बेखौहाय जन कारजिमोन बायदिया जेबो मिथिया। बियो मिथिगौ जाहैबाय, आं माबोरै खार मोनगोन, आं माबोरै उदै बुंगोन, आं माबोरै लाक्जारिस देखायनो हागोन, आं माबोरै गावखौनो दुग्गा खालामनो हागोन। बेखौसो गोरों। दिनै सोरबायदिखौहाय देरहाहोदों? जाय मानसिया थाखा फैसानि लबिया, जाय मानसिया हारिनि थाखाय एसेबो साना, जाय मानसिया धोन सम्पति बुथुमनायाव मुखुब, नै बिसोरबायदि मानसिखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ, एनडिए बिजेपि पार्टिया दिनैहाय एमएलए देरहाहोदों। मिथिबायना रायजोफोर? नोंथांमोनालाय मा बुजिखो? दानिया खोनासं लोगोफोर, बिथां आदाया जाखिनि बाथ्रा बुंदों, बे बाथ्रा बुंनायनि सायाव माखासे बेले बेजे हाबनानै थालांदों। बिथांनि बायदिब्ला मोनसे वान साइड बोनायखौ जों नुनो मोनो। मानोना बिथाङा फारसेनिल' जानानै खोथाखौ बुंनाय बायदि आं सानो आरोना। मानो होनबा जाय इलेक्शननि सिगां मोनसे सतबांसा लादोंमोन, समायखिरा लादोंमोन, बेनिबो माखासे गोरोन्थि थालाङो। नाथाय बिनि गोरोन्थिखौ बियो दुसियालासे, बिनि गोरोन्थिनि सोमोन्दै बुंफोरालासे गाव
वान साइड जानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नाथाय खोथाया बेसोदि जिकुनु समायाव वान साइड जाजाया। मानो होनबा वान साइड जायोब्ला जोबोद गोरोन्थि जायो। सासे मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावगोन, बे गोरोन्थिखौबो जुदि माने बोजबनानै लायोबा आरो गोरोन्थि नङैखौसो आंगा मांगा होननानै बुङोब्ला बे माबायदि माने न्याय जाखो आरोना, माबायदि जास्टिस जाखो। बियो बुंलांबाय इलेक्शननि समायाव बायदिसिना गोरोन्थि, नाथाय इलेक्शन रिजाल्टनि उनाव बिनि बुंनाय बायदिखौ आरो बुंफिनबाय जोंहा जन कारजि आदाया। बे जन कारजि आदाखौ नाथाय बियो दुसिबाय, दाय हमबाय। बेथ' डाइरेक्ट वान साइड गोरोन्थि आं नुहुरो। मानो होनबा नोंथाङा एसे साननो हनो गोरों आरो लेखा गोरों बायदि नुयो आदा। नोङो बुजायनोसो नांगौमोन, जन कारजि ब्रादार नोंबो सिरि थादो, एस जकिं ब्रादार नोंबो सिरि थादो। नाथाय नोङो सोरबा सासेखौ दैखांनासो होदों खर' सायाव। नोङो बिनि जानानै खोथा बुंनाय माने नोंथाङा बिखौ आरो खर' सायाव दैखांनासो होदों। नंगौ, इलेक्शननि समाव गावबा गाव पार्टिखौ लानानै मोनसे सेन्टिमेन्ट जायो। सेन्टिमेन्ट जायो होननानै सोरबा सुइसाइड जानानै थैगोन, सोरबा सोरनिबा गारियाव बारसोमनानै थैगोन, सोरबा सोरनिबा लांगोनायाव थैगोन होननानै समायखिरा लानांगौ होननानै बहाबा लिरनाय दं नामा? आरो बेफोरबायदि माबा गोनांथि नामा? इलेक्शननि समाव माबोरै गावनि हान्जाखौ देरहाहोनो हागोन बेखौसो फकास खालामनायनि गोनांथि जायो। नाथाय बेखौ फकास खालामनो गारनानै आं अबेयावबा सुइसाइड जाना थैगोन, आं दिनैनिफ्राय ससियेल मिडियायाव ओंखारला, आं भिडिअ बानायला, आंनि आखाइखौ दानस'गोन, गोदोनाखौ दानस'गोन, मेगनखौ एक्ल'गोन होननायनि जेबो गोनांथि होननानै आं साना। आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ दबथायनोसो नांगौ। बेफोर मोनसे फिसा गोरोन्थि नङा, जोबोद गेदेर गोरोन्थि होननानै आं सानो। मानो होनबा बेफोरबायदिनो खालामलाङै लाङै मबेबा समाव सोरबा सोरखौबा बुथारनानै फैगोन। इलेक्शनाव जेनोबा आं आमखाखौ बुथारगोन, इलेक्शनाव देरहायोबा आं आमखाखौ बुथारगोन होननाय बायदि बाथ्राया जेरै माने जानो हागौ मालाबा समाव इयुनाव मोगथां महरबो मोननो हायो। बेफोरबायदि थांबाय थायोबा इयुनाव मबेबा समाव बेफोर बाथ्राया बुंनायल' जानाय नङा, मोगथां महर मोननो हागौ। आरो मोगथां महर मोनोब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन? जाय गावनि दायखौ नुवालासे गुबुनखौ माने नारसिननो सानो, नाख्रेबनो सानो, नोंथाङा बेफोरबायदि गिदिर दायखौ बोजबनानै लानो हागोन ना? बे समाव नोंथाङा बेखौ रैखा खालामनो हागोन ना? बे समाव नोंथाङा बेखौ प्रटेक्ट खालामनो हागोन ना? बे मोनसे गिदिर सोंलु। नोंथांमोना मा सानो? बेखिनियानो दिनैनि भिडिअ'।